हेलौ लोगोफोर नै आरो उन्दैफोरखौ गोदान भिडिअ लाबोलायबाय लोगोफोर मोसाहोनो नागिरदों आं दिनै उन्दैफोरखौ देलायहोग्रोनोसै ओमफ्राय गांजेमा बाथोन चेनेलाव हगारगोन आरोखि ना उन्दै दद्रे आंनि फिसाजो नानि आरो सासे बिबोनां थ' बिसोरखौ आं मोसाहोनो नागिरदोंलाय लोगोफोर अननानै गांजेमा बाथोनफोरखौबो जे आं जोंनि साबसक्राइबार लोगो फल'वार्स बिथांमोन नोंथांमोनाबो गांजेमा बाथोन चेनेलखौ आरोबाव फिन खेबसे अननानै सापर्ट खालामगोन होननानै आङो मिजिंथियो थ' बिदिब्ला आङो उन्दैफोरखौ देलायहोनाय स्टार्ट खालामसै आङो दिनै आरोबाव गांजेमा बाथोनाव हगारनो थाखाय गोदान भिडिअ लाना फैलायबाय ओरैनो कभार डान्स लोगोफोर नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय आरोखि ना। खुलुमबाय लोगोफोर जोंनि गांजेमा बाथोन चेनेलावबो साबस्क्राइब बानायनानै हैबानो जाबाय। नोंबो होन जों मोसानो नागिरदों लोगोफोर। जोंखौ माबायदि नुखो जों सिम्पोलसो बांद्राय मालायफोरबायदि देलायला आरो उन्दैफोरखौ मोसाहोनोसै नै देलायखांबाय थ' गांजेमा बाथोनावसो हगारगोन बेखौ गांजेमा बाथोनाव हगारनो हागौ ओमफ्राय बावबो हगारनो हागौ आरोखि ना एसे बावबो